बेयाव जों दा बबे जायगायाव दङ आरो नैबे जायगाखौ आं एक्सप्लर खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोननो लान्च खालामहैग्रोनोसै ओमफ्राय मोनसे जायगायाव ओंखारलांनांगौ एक्सप्लर खालामगोन भिडिअआ जाहैबाय दरजा खुलिदो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दं मा एक्सप्लर खालामगोन जोंहा नैबे मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेलेग धरनै स्ट्राक्चार माने रिपेयार खालामगासिनो दं आं बेखौ फुल भिडिअ लाबोगोन रिपेयारिं सोलिगासिनो नै रिपेयारिं सिङावबो बिराद मोजां जाबाय जों ओंखाम जाग्रोनोसै दायो मैया बोरमा बेदर जाबाय दिनै निरामिस जानोसै ओंखामा थाब गुसु जाथों होननानै नेदों माथो आं थोरसियाव लाजोबनो बिराद इन्टारेस्टिं मोनो आं बड'लेण्ड गेस्ट हाउसआ जोंना फुरा रिपेयारिं जागासिनो दङ थ' सिगांहाय मानगोनां हाग्रामा सारा बानायनानै गालांबाय ओमफ्राय दायो जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि आमोलाव दायो रिपेयारिं जाबाय मोजां मोनदों बिदिनो नों हायो आं हायो जाय हायो एसे एसे मावलायलांबा थाबैनो डेभेलपथ' जागोन बेनोल' एना एनि गारनानै जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सिटि सेन्टाराव थांनो नागिरदोंमोन खिन्थु सिटि सेन्टाराव जायासै बबे जायगायाव दा आपडेट होगोन थांनि जोंना गांलाब मेदामजों टय ट्रेन बेनो दा टय ट्रेना आंखौ दा गाखो मिथिबाय टिकेटनिखौ नोङो होबानो जाबाय टिकेटआ अबाव थांखो गारि पार्किंनि टिकेटआ गारियावनो थागोन माबा माबि नांगौ आंनो सेस पेन गांसेल' लाबोनानै बहाय नैबे गस्लाया मा बायगोन KFCबो दं मा दं नायग्रोनोथ'लाय नङा नों KFC दंखाय गोजोनबायब्रा बे KFCया बेसेबां फ्ल'र दं नाय KFC ये सब थर्ड फ्लोर में है ना KFC भी नो सर थर्ड फ्लोर में नहीं फोर्थ में है फोर्थ में KFC भी डोमिनोज पिज्जा भी है लार्जेस्ट दंना गैया ओरैबो दङ फार्स्ट फ्लोराव बेफोरा वुडलेण्ड दं रिबक दं माथो रिबकआव हाबनांगोन नाइकआव हाबनांगोन दा हाबसै जाहैग्रोनोसै थ' बेना मोनसेल' फेभरेट KFC फार्मानि दे नों मा मोजां मोनो मानो फाग्लि जानांगौ मानसिफ्रालाय नोंनि मोजां मोननायखौ फाइनालि मोनफैबाय जों गोजौआव थांग्रोनोसै फुड आइटेमफोरखौ मा जाहोयो बेसो जाहोनांगोन दिनै मिथिबाय बाजै सासेल' हौवा नायल' जाल'सो ट्रेन जालाय नों ओरैनो फैनो हायोमोन माथो जोङो KFCया ओमफ्राय गाहायावसोमोन दा माबायावहाय मा लागोन नोंलाय फिसालानो ना नायग्रोनो नायनानै जाबाय थानोसै फुस्ला नङालै गस्लासो वान अफ दा बिगेस्ट होनबाबो गोरोन्थि जाया बेखौबो मोनसे मलखौहाय KFCयावसो जागोन डमिन'सआव जाया दा KFCखौनो जानोसै होनबालाय जायगाखौ दाहायसो खिन्थागोन आं रायजोफोर KFC भाई नों मा बारल' बिदो आं जानो लुबैनाया हाले बार्गारल' बिना आं बार्गार जानो बायो बक्स ओमफ्राय चिकेन फिंगारा बाव मोना दांलै औ चिकेन फिंगार गैया दां बाव फिंगार दं
KFCआव मा दङ गासिबो आइटेमनि दंजोबो आरो इभेन बेम्बु शुटबो मोनजाबावो नै औवा मेवाइनि सिन' टिबेटियान ओरैबो दं मा दङ नै नैबेजों गाहायजों गाखोबोग्रा जाबाय मल जाहैबाय गाहायसिनाव गासैयावबो मल गोजौआवबो दङ ओमफ्राय बार्गारनि दङ नै बार्गार किं आरो ओरैहाय टि सार्ट दङ पेप्सि लोंनो बायो फैजोबगोन ना फैजोबाखै बिहरनाया नायद' आंथ' खम मोनबाय मा अर्डार होदोंमोन बे आंनि नङालै आंनि खाजा नङा बे आं गामिनि फुडखौसो मोजां मोनो गावनिया बे डेमेज ओंखायनो खमलायनायबावबाय आं गोदान होफैबावनो मोनसे बे जानाय माबायदि बेखौ जानो माबायदि गोथाव हा दासो वान बाइट जागोन आं वानावनो मिथिखायो गोथावबा गोथाव नामा ओमफ्राय मा होनखोथाय 15 होनबाय आं सारा का सारा चकनाचूर कर दिया होननायनि जाबाय दा थाब लोंदो थांनोसै टाइम अभार जाबाय बाय लोंखांबाय माबा बायनो नागिरदों बे गथ'नो फैगोन गथ'नो टयफोर मोनो आरोबाव गेलेग्राल' गासिबो जेबो गैयाबाव मानसिफ्रा बिदियाव बिराद गियो नोंथां जेबो मोना बायद' गियो नोंबो गाखोना सोरबा ज्राव गोलैलायो बिदियाव स्किनजों हेयारजोंनि प्रडाक्टसफोरमोन बेयाव आरो मोनसे फ्ल'रनिफ्राय गुबुन मोनसे ग्राउन्डआव फैलायबाय जोङो ग्राउन्डद्राय नङा गुबुन मोनसे फ्ल'र हाब एयारपर्टनिफ्राय फैनाय बायदि नुलायदों माथो नोंखौ हौवाफोरनि गस्ला माबायदि एडिडासनियाव थ' शपिं खालामखांबाय माबाय दा आं भिडिअखौ होनो नागिरदोंमोन दानो खिन्थु होनो मोनासै बिराद लेट जाबाय खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय आजिखालि ब्रेन्डफोरखौ एमाजनावबो मोनसै जोंहा गोबांखौहाय माने नोङो पेन्टालुन्सनो मा होनो मलफ्रावहाय ब्रेन्ड बुस्थुखौ बायोब्ला 10% प्राइसआव बायनांगोन जेसेबांनाखि होदों ओमफ्राय नोङो अनलाइनावबा बुहुद खमावबो मोननो हागौ आरोना गांसेनि दामावहाय माने 40% अफार गाहाम थायोना बिराद खम गोलैयो आंनि उनजों नुदों नोंथांमोना बे जाहैबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस रिपेयारिं सोलिगासिनो दं गोजोनथाव खौरां आं थांनाय बोसोराव मोनसे ब्लग बानायफैदोंमोन द रिपेयारिं नांसिगौ जेबो गैला सिंसा थ' दायो रिपेयारिं खालामगासिनो दं आरो देखायनो आं फुरा रिपेयारिं सोलिगासिनो गाहायनिफ्राय गोजौ आरो मा वालाबो नै जाहांबाय गोजौसिम बानायबावबाय रिपेयारिं मोनसे जायगाया दायो लिफ्ट सिस्टेमाबो गाज्रि जानानै दंमोन बेखौबो बानायबाय होनदों सोलिफिनबाय आं इउज खालामथ'ला जोंहा बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेयाव थ' आं दा रिपेयार खालामनायाव मानगोनां प्रमद बर' सारखौबो थेंक्स बावो लोगोसे हाग्रामा मैदेर साराबो गावसिनि लिडारफोरखौ दोनालासे फार्स्ट प्रायरिटि जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौहाय बावो बहुद जायगायाव बिदि खालामनानै दोननाया जोबोद बाख्नायथाव नङाबाथ' सेन्टिमेन्ट गैयाबा बिर सिलांगा मोनिबो बानायनो हायोमोन
पार्टिनिखौसो माबागोन होननानै बेयाव ससे फैनानैनो नैबावहाय रिसेपसन जायो रिसेपसन कन्टेक्ट नाम्बारा नैबाव दङ नैबे कन्टेक्ट नाम्बार नैबे रिसेपसन जाहैबाय आं पेमेन्ट खालामखांबाय आंनिखौ थानायखौ हरनै थाफैबाय जोङो ओमफ्राय नैबाव होखानाय दंखायो गासिबो टार्म्स एन्ड कन्डिसनफोर आइडि कार्ड होनांगोन ओमफ्राय जानाय लोंनायनिबो लिरनाय दङ गोजाम ना गोदान आं मिथिथ'ला खिन्थु आपडेट लानो हागोन सोंनानै माने कमप्लिट जायाखै दाबो बेखायनो थानो थाखाय एभेलेबल रुम बारा गैथ'आ आरो दायो आं देखायैनि दायो जों बे रुमाव थादों नैबे फ्ल'रावहाय बे फ्ल'र खिनियावनो माखासे रुमा दायो दंथ'यो बेबो रिपेयार जाजोबबावसिगोनसो गोजौ नाजाखांबा गोजौआव रिपेयार खालामगासिनो दङ सिलिंफ्रा नै दा लाइटफोर आपडेट बानायफिनजोबगासिनो दङ बेफोरबायदि सोलिगासिनो प्रसेसा एसिफोर गासिबो रिपेयार नांगौ ओमफ्राय टयलेटफोर टाइल्स होफिनजोब्बाय नै गोदान सिगांनि फुरानाखौ एख'नानै लाइटफोर माने वाटार बे खिग्रा बैफोरबो नैबे बाव हाबलांगोन नालाय बेफोरो लिक जाजोब्बायमोन दा बानायफिनजोबनायनि प्रसेस बे समाव सानखांनानै मानगोनां हाग्रामा सारा बानायलांबाय हा लाबाय बिसोरो रायलायलायनानै खाथिनिनो सासे सारानो फोरमायफैदोंमोन ओमफ्रायहाय दा बेवहाय माखासे रुम दङ सिटफोर थाग्रा नैबे आं देखायखांखाबाय बेखौहाय नैबे केमेरा दंबावो गोजौआव जेखौ बानायदों बै सोरां कमप्लेक्सनि माखासे सोद्रोमाफोर सारमोननि ग्रुपआव बिहोमा दंफायो मानगोनां हाग्रामा सारमोनजों सावरायनानै सिगां बेवहाय बेखौ सेटआप खालामनायाव मानो होनब्ला जोंनिथिंनिनो मानसिफोर बेमार आजार जानाय लाबोनाय सिलिगुरियाव बे सिलिगुरिनि दै गेस्ट हाउसआ गोबां थानो मानो गुबुनफ्रावहाय बिराद दाम हटेल भाराया नों फुल एसि बिदि लाक्जारि रुम लायोब्ला बिराद दाम थ' जोंनियावहाय जुदि रिजनेबल प्राइस 600, 700, 800 बेफोरबायदियावनो थानो मोनोबा बा 900, 1000 डिलाक्स रुम बेफोरबायदियाव बुहुद खम आरो जानाय मानाय बर'निनो बर'फ्रानो संग्रा दङ माने जोबोद सुबिदा आरोना बिदि बानायनानै होनाया बेबायदि थ' रायजोफोर दायो आं बा जों ओंखारलांनो नाजाबाय बिथांबो आंबो बिथांजोबो जोबनायनि सिगां मोनसे इनफरमेसन होबावनो नागिरो नोंथांमोननो जे सिगांहाय प्राइस गोबाङा फैबाय जानो हागौ बेवहाय सिगां प्राइस रेटआ रुमनिया जेरैमोन दा ओरैबायदि जाबाय माने बावहाय बिटिसिनि बा बिटिआरनि बा नन बिटिआरनि खालामनाय जादों दायो प्राइसखौ एसे डिफारेन्स आरोना जायफ्रा बिटिआरनि सिंनि बा बिटिसिनि सिंनि बिसिनि थाखाय एसेबाबो रेहाय दं ओमफ्राय जायफ्रा आउट अफ बिटिआर जेनेबा बेंगलनियानो जा बा सनितपुर बिश्वनाथ अबेबा बेलेगनियानो जा जायफ्रा आउट अफ बिटिआर गोलैयो बा गुवाहाटि जिखुनु बैसोरो माने एसेबाबो फिया बारा गोलैगोन आरोना एबारना बेबायदि डिभाइड खालामना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगाखौहाय बै चेक पस्टनिफ्राय जोंहा ओरै गारिजों फैयोबाथ' ओरै एसे सा सानजासो जासिगोन बेयो दिगा माबानिफ्राय जंसननिफ्राय लायोब्ला ओमफ्रायहाय बिनिफ्राय फैयोब्ला ओरै फैनानै सफैगोन ओमफ्राय चेक पस्ट मोनफैगोन चेक पस्टनिफ्राय बाव गोबां मानसिया कनफिउस जायो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव लानानै थां होनोना टट'फोरखौ टट'आ एक्सुवेलि 10 थाखाल' लायो दे बैनिफ्राय बिसिम खायफाखौ थगायनोबो हागौ 50, 100बो बिनो हागौ खिन्थु 10 थाखाल' लायो बिसिम ओमफ्राय बड'लेण्ड गेस्ट हाउससिम लां होनबा गोबां टट' आवलाफ्रा बा अट' आवलाफ्रा आन्दायनो हागौ बेखायनो बुंबानो जाबाय बारा गैया बेवहाय 1.something किल'मिटार दं बिसिम बुंबानो जाबाय मेचे बावनसिम थांगोन होननानै मेचे होनबासो बुजियो बिसोरो ओमफ्राय बेवहाय सोरां कमप्लेक्स दङ सोरां कमप्लेक्सआ जाहैबाय बुरजा बर'फ्रा जयैहाय बै समावहाय हाखौ बाव लानायमोन बिसोरो ओमफ्राय दायो रानबाय आरो माखासेया आं दहाय बुंखाबायना थ' बेबायदि आरोना दा बिनिफ्राय थांफिनसै दाथ' बिराद स्ट्राक्चारा बे रुमाबो इभेन माबा नांफिनसिगौ रिपेयारनो बेबो रिपेयार खालामजोबगोन बै जाखांबा बाव खालामसिगोनलाय बिदि बेफोरखौ नायनो हागोन नै बिदि जाजोब्बायमोन आरोना नै गजोब्बायमोन गोजाना गोबावबो जाबाय नालाय बेफोरो
ओमफ्राय इभेन फायखानाफ्रा बैफोरबायदि जयेनावनो बिदि जयेनावनो दै गग्रा ओमफ्राय फुरानि बिदि जाजोब्बाय दा बेफोर रिपेयार खालामनानै जेबो खालामथ'वासै बेफोरो सोब रिपेयार नांगौ गलाबायजोबनानै दं गाजोबनानै दं बेफोरबायदि जानानै दं आरोना ओरैनो बुहुत मोजां प्लेसआ बेबायदि थाइजौ हानानै दोनदोंलै आंना हिन्जावा नोंलाय थ' नैबे बाख्नायनांगोन मानगोनां हाग्रामा सारखौबो दा रिपेयार खालामनायनि थाखाय आङो रिपेयारिं खालामनो थाखाय प्रमद सारखौबो बाख्नायो बाव नुदों UN ब्रह्म मेम'रियेल बड' कालचारेल सेन्टार एन्ड गेस्ट हाउस बे आरोना थ' गोसो जायोमोनब्ला जुदि सेन्टिमेन्ट गैयामोनब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौहाय सोरबा बिर सिलागांनि नामावबो खालामनो हायोमोन जोंनि पार्टिनि होननानै थ' मानो थाखाय जाय बर'नि बिफाखौनो नाम होदों जायखौ दायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो गोबां मान होनाय जायो बा गिबि होननानै जों मिथिनाय जायो आं सानो माखासे मानिबाबो एसेबाबो इनफरमेसन नोंथांमोना मोनबाय दा बेखिनियानो भिडिअआ जों दा आवगायलांसै मैया शपिंबो खालामबाय शपिं खालामनाया माखासे गस्लाया देरद्राय जादों बेखौ सोलायलांफिनगोन ओमफ्राय फैगौ बेबिनि थाखायबो मोनसे लाबाय देखायासै बेखौ ओमफ्राय प्रिटियाबो माखासे माने ड्रेस लाबाय बायनाय मानायखौलाय मा देखायबाय थानो होननानै आं लायासै बेवहाय ओमफ्राय मैया बिराद लेटबो जाबायमोन ओमफ्राय फैबाय दा थांफिननायनि बारै आरोना थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल